मेलखौ दैदेनलांनाय आफादगिरि आरो बेयाव नुजाफैनाय इउनाइटेड फरामनिनो आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी, लेङाइ आफादगिरि मानगोनां जायख्लं बसुमतारी बिथां आरो सारियावनो जिरायनाय इउनाइटेड फरामनि नेहाथारि दानसोरां ब्रह्म बिथां आरो बेबायदिनो रांनि बिबानखौ सालायलांबाय थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि मानगोनां रिमेनलां बिथां आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो सेन्ट्रेलि बिबान थानाय दैदेनगिरि बिथांमोन आरो दाब दाब जिल्लानि आफादगिरि, नेहाथारि आरो गासै सोद्रोमा नोंथांमोन आरो बेयाव फैनाय दिनै इउनाइटेड फरामनि जेनोखि बार्थडे, बेयाव जाफुंहोनो बा बेयाव गाजा गोमजायै नुजाफैनाय गासै मेम्बार्स नोंथांमोन, थ' गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। थारैनो बे दिना बा दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां। गोबाव समनिफ्राय जेब्ला सुक्ति जानायनि उनाव जों बयबो आसा मिजिं गासैबो एनडिएफबिफोरहा दंमोन, नाथाय बिनि उनाव राजनितिकनि खैसाराव जोङो गोबां रोखोमै बायदिसिना जालांनानै उनाव जोंनि जेनोखि सक्ति जे एनडिएफबिया गोख्रों गोरा जोंहा मोनसे सक्ति दंमोन, बे सक्तिखौ मोनसे सिलिंखार खालामनायखौ जोङो नुदों। दा बिनि उनाव गोबावनि उनाव जेनोखि सुक्तिनि दफाफोर, जेनोखि क्लजेस, बेफोरखौ जोङो मावफुंनो बोला जोङो मा खालामनांगोन? जों गोबां रोखोमै बा नुबोबाय, नायबोबाय, नाथाय सरकारा बेयाव अबहेला खालामनायखौ जोङो नुबोबाय थादों। आरो नोंथांमोननि जेनोखि दानि जेने इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि लिडारफोर बिथांमोना मोनसे सिमां बा नुबाय जे जोंनि जेनोखि आवगोलनि सक्ति बेयो खमायलांनायखाय, मावफुंनायाव अबहेलाया नुनायखाय दिनै बे मोनसे इउनाइटेडलि स्टेन्ड टुगेदार मोनसे मट'जों दिनै बेखौ आं गायस'नाय बायदि नुदों आरो आं मोन्दांथिदों। दा बेनिखायनो दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां। थारैनो बे सैथो, जों मिथिगौ एनडिएफबि हिसाबै जों 34 सानजा 35 सानजा जों मोनसे संग्राम खालामबोबाय, मुभमेन्ट खालामबोबाय। बे मुभमेन्टआ रावनिबो नङा, रायजो राजानि आरो जोंनि थांना थानायनि आरो हारिनि थाखाय मोजांनि थाखाय। बेखौहाय जे हास्थायबोनानै एनडिएफबिया दिनै गोबां रोजा रोजा दिनै मुंख्लं जालांबाय। थारैनो बे ओंथिखौ जों दिनै मोगथाङाव महर होनो थाखाय दा बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जुजिनायजों, गोबां मुंख्लं जानायजों बिनि उनाव जोङो सुक्ति खालामबाय। बे सुक्तियाव मा लिरनाय दं, मा लिरनाय गैया, नोंथांमोनाबो मिथिगौ। थ' जेखि जाया मानो गासै वान्स फर अल खेबसेयैनो जयै बेखौहाय बयबो सिन्था खालामलायनानै सुक्ति खालामबाय। दे, बियो थांबाय। बिनि उनाव दाना बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथा फैबाय। दा बेवहाय एनडिएफबिनि थांना थानायनि खोथा फैबाय। दा बेवहाय लिरनाय दं, रिहेबिलिटेसननि बाथ्रा दङ आरो बेखौहाय केसेसनि बाथ्रा थाबाय आरो मार्टियार्सफोरनि जेनोखि दा जोङो होनांगौ, बेफोरनि खोथा थाबाय। दा बेफोरनि खामानिखौ नारसिननो थाखाय हयथ' जानांगौ जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा, जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोना सिन्था खालामनानै दिनैनि बे दिनाव खौसेथि गसंनानै सरकारखौ नारसिनो बे मोनसे पलिसिजों खालामदों, आं बेखौ मोन्दांथिनाय फैदों। थिग बेबायदिनो रावबो दिनै ओरैनो जासिनानै होआ। जोंहा लिरखानाय दंब्लाबो जोङो बिनांगोन, जोङो नारसिननांगोन। दा गासैबो जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा न'आव खामानि मावनानै जाबाय, सोरबाया हालेवनानै जाबाय, सोरबा बिजनेस मावनानै जाबाय, सोरबाया माबा मोनसे फालांगि खालामनानै जाबाय। दा बै खामानिखौ, रेसपन्सिबिलिटिखौ, दायथ'खौ सोर मावनो दायो? जोंनि मोननांगौखौ बिफिननो थाखाय सोर मा खालामनो? दा जों नुबोबाय थादों, नोंथांमोनाबो नुबोबाय थादों जे सरकारनि जेनाखि जेरैबायदि स्पिड खामानि मावनांगौ, बे अबहेला जादों। थारैनो बोसोरसे जाबाय। बोसोरसे जेब्लानाखि इउनाइटेड फराम जायो, बेनि उनाव स्पिड आप जादों आरो नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ। दिनै एक्स एनडिएफबिया मा मा प्रग्राम लानानै दिनैसिम फैखो। थिग बेबायदिनो जोङो माखासे जाफुंसारनायनि लामायाव जोङो नुहुरदों आरो जाफुंसारबोदों। जों नुदों, थांनाय बोसोरनि डिसेम्बराव आङो मोनसे एसेम्ब्लियाव, आं गभमेन्टनि मानसि जाबाबो आं दिनै लिडारा नोंथांमोननि थाखायसो आं लिडार जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आरो रायजो राजाखौ बा मुंख्लंखौ सिबिनो आं सिगि होसोग्रोनांगौ बायध' जायो। नोंथांमोन गैयाबा आंबो गैया, दिनै सारियाव जिरायनायाबो गैया। बिसोर गैयाबा मा जागोन? नोंसिनि इसुआबो गैया, गाबोन अखानायै नोंथांमोनाबो जेबो मोननाय नङा। दा बेनिखायनो खौसेथिया गोनांथि दङ। दा बेनिखायनो आं मोनसे गिबि मुंख्लंखौ मान होनायजों आं एसेम्ब्लियाव मोनसे कुइसन खालामदों जे जोंनि बे मार्टियार्सफोरनि जेनोखि सेमिट्रि, बेखौ माब्ला लुफुंनाय जागोन? दा बेयाव आं एन्सार मोनदों, बेखौहाय थाबैनो लुफुंनाय जागोन आरो लुफुङोब्ला बेसेबां बाजेट, बेसेबां खौथिनि बेखौ खालामनाय जागोन होननानैबो आं कुइसन खालामनाय जादों। दा बेखौहाय अलरेडि प्लान एन्ड पलिसि लाबाय, जेब्ला बाजेट फैयो बेखौ खालामनाय जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। थिग बेबायदि नारसिननानै दाख्लैसो जोङो मोनसे मार्टियार्स जेनोखि मिउजियाम, बेयो जाहैबाय सिमिट्रिल' नङा, बेयो जाबाय मिउजियाम। दा मिउजियाम होननानै बुङोब्ला मोनसे वर्ल्ड वाइड बेखौ बयबो नायनो फैगोन। बेयो जोंनि थाखाय मोनसे नोंथांमोननि नारसिननाय आरो नोंथांमोन लिडारफोरखौ सहाय होनानै खौसेथि लाखिनायाव बेफोर जाफुंनानै फैदों। बेखौहाय अलरेडि रायलायदों, बिथांमोनाबो रायलायदों, जोङो बार बार रायलायदों। बेनि गेजेरावहाय जोङो दिनै बेखौ जाफुंसारनायखौ मोनदों। आरो जेरैबायदि जों बुंगोन जे केसनि बेलायाव दाबो माखासे मानसिफोरनिया फैबाय थायो। निसय जों बुंगोन जे बे खामानिया दाबो एसे अबहेला जादों। आं गभमेन्टनि मानसि हिसाबैबो, सासे एमसिएलए हिसाबैबो बेखौहाय बुंनोल'सो हायो, खिन्थु मावनायनि दायथ'आ आंनावहाय गैया। दा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगोन। नोंथांमोननि थाखायनो आं लिडार जानानै फैदों दिनै। नोंथांमोन गैयामोनबा आं लिडार नंखायामोन। दा बेनिखायनो नोंथांमोन थानाय हिसाबै आंबो लिडार आरो बिसोरबो गासैबो लिडार। दा बेबायदि जोङो मोनसे चेन सिस्टेमखौ जों लाखिलायनानै थांनानै थानो हायोब्ला जोङो निस्सय उनफोरनि परिबेसाव जोङो गोगोमसिनै गोगोम जोङो आगान सुरलांनानै आरो जोङो बांसिन गोख्रोङै जों डिमान्ड खालामनायनि मोनसे परिबेसा फैगोनखौ जोङो नुहुरदों। दा बेबायदिनो रिहेबिलिटेसननि बाथ्रा गोबाङानो मोनबावनांगौ दं, दा माखासेया मोनबाय। दा बेखौ जोङो जुदि नारसिनबावाब्ला, जोङो गभमेन्टखौ जोङो नारसिनबावाब्ला, गभमेन्टआथ' बुंगोन ए जागोन, दिनै रायलायब्ला नेक्स्ट दिना होगोन। दिनै बेसे गोबां जाबोखो? दिनै खय बोसोर जाबोखो? दा बेवहाय मोनसे टाइम एन्ड बाउन्ड लिमिटखौ जोङो मोनसे नारसिननानै जुदि जोङो खालामनानै जयै जों जुदि खालामनो हायोब्ला बियो फार बेटार आरो साबसिन जागोन जोंनि थाखाय। आं बेखौ सिन्था खालामदों। आरो बेबायदिनो जोङो नोंथांमोना दिनैहाय गोबां खेथ्रआव खामानि मावबाय, जेरैहाय एनडिएफबि हिसाबै बा एक्स एनडिएफबि हिसाबै सोरबा लोमजानाय साजानाय बेफोरखौ दिनै इउनाइटेड फराम सेन्ट्रेलि हायाब्लाबो डिस्ट्रिक्टै गरसे गरनै गावजों गाव सहाय होलायलायनानै बेखौहाय मावबोनायखौ जोङो मिडियाफ्रावबो नुदों। आरो जोङो ससियेलि जेनोखि खामानिफोर, नोंथांमोननि खामानि मावनाय जे एन्टि ससियेल एलिमेन्टसफोरखौ जेरै अपेनलि जेरैहाय चेलेन्ज खालामनाय, बाथ्रा बुंनाय, बेखौ दिनै समाजा बयबो मोनदों, मोजां मोनदों। आरो जों एसे गभमेन्ट रुलिङाव थानाय हिसाबै बयबो मोजां मोनदों, मानोना जों बेखौ बयबो लुबैयो, गोथार समाज जों लुबैयो आरो गोथार गोग्गो जोंनि सोलोंथाइखौ जोङो लुबैयो। मानोना जों दावहाजों बहुद बोसोर जों गोरोबनानै थाबाय। दा बे माइन्डसेटखौ जोङो थाबैनो सोलायहोनोब्ला जोंनो चेन्ज जाग्रोनांगोन, जों मावग्रोनांगोन। अब्लासो जायफोरा समाजाव थायो, समाजनि मानसिफ्रा बे खामानिखौ दायथ' लानानै खामानिखौ मावलांबाय थागोन। दा जेखि जाया मानो, आं आसा खालामदों, उनफोरनि बेलायाव नोंथांमोना जुदि खौसेथियै आरो गोग्गोमै गोरायै खालामोब्ला निस्सय जोङो माबा मोनसे मोजां फिथाइखौ जोङो नुहुरबाय थादों। आरो दैदेनगिरिफ्राबो दिनैहाय बे सिमांजोंनो दिनैहाय खौसेथियै ख्रा ख्रायै बाथ्राखौ बुंबाय थादों, खौसेथि जानांगौ, खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंदों। नङाब्ला जोङो नुदों आरो दैदेनगिरिफ्रा नुदों, 5-6 बोसोरनि उनाव रावबो एनडिएफबिखौ रावबो खबरबो लानाय नङा, सोंनायबो नङा। दा बेनिखायनो जोंनि थाखाय बे मोनसे सम, मानोना जोङो सुक्ति खालामखांनायनि उनाव जोङो रेस्ट लाबाय, गाव गावबागाव खामानियावहाय थाबाय। खामायनाया खामायगोन, सोरबा माबा मोनसे होसोनाया होसोबाय थागोन, खिन्थु मोनसे स्पिरिटआव जोङो फैनांगोन। जेब्ला जोङो खौसेथि होननानै बुङो बा माबा मोनसे जोंनि जोंनि आदायखौ खालामनोब्ला बयबो गावजों गाव सुंलायनानै सापर्ट खालामलायनांगोन। अब्लासो जोंनि बे 34 इयार्सनि जेनाखि खौसेथि जों नांबोनाय, बे नांबोनाया बेवहाय मिनिंफुल जाफैगोन। दा खोथाया जाहैबाय दाख्लि जे फोसावनाय। आसाम पुलिसनि बेलायाव दा बिथांमोना, नोंथांमोननि लिडारफ्रानो दिल्लीयाव 2% 2 खथा होनाय बुंदों। दा माबोरै जागोन? दा बे प्रसेसा माबोरै जागोन? दा बेखौ आदाय खालामनानै लानांगौआ नोंथांमोननि। माखासेयाथ' बैसोआ थांबाय, दा माखासे बैसो थानायफोरा माबोरै थांगोन? बेखौ एप्लाइ खालामनांसिगोन। दा एनडिपिया एनडिपिजोंनो बेखौहाय कम्पिटिसन जागोन। दा बेखौहाय जोङो इन्टारनेल बाथ्राखौ आं, अफिसियेल बाथ्राखौ आं अथराइज नङा बेखौ खुलायै बुंनो। जोङो लिडारफोरजों रायज्लायगोन, रायज्लायबाय थादों। गोसो मोनसेयै जोङो दिनै मोनसे प्लेटफर्माव जोङो खामानि मोनो। बेखौ जों खुलायै माबोरै माबोरै लांनांगौ, जों बेखौहाय सावरायगोन। आरो दासो मैया दाखालि एसपिआ बुंहरदों जे आइजिपिनाव आं जेरैबायदि बुंदों, बेबायदिनो कार्डखौ बिथांमोननिफ्रायबो इसु खालामनानै, बेखौ नायनानै आरो सासे माबाखौ नायनानै बिथांमोना गावसोरनिफ्राय जे is able, बियो जेनेबा 2% केटागरियाव गोग्लैगोन होननानै बिथांमोनाबो लिरनानै हरदों। अब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा, जोबोद मोजां बाथ्रा। बावैसोनि उनाव जोङो डिमान्ड खालामनो थिनबावगोन जोंनि इउनाइटेड लिडारफोरखौ जे थांनानै जों दिल्लीयाव थांनानै बेहाय बिथांमोना बुंनांगोन जे आसाम पुलिसाथ' मोजाङै जाबाय, दे जागोन, जों बेखौ गनायबाय, बा बिनि बांसिनै जुदि जों मोनबावनो हायोब्ला। आरो जेरैहाय मोनसे जोंहा आर्मिनिफ्राय लानानै, सिआरपिएफनिफ्राय लानानै, इन्ड' टिबेटियननिफ्राय लानानै जों बेफोराव पुस खालामनो जोंहा गोबां सेंग्राफोर दं। बेनि थाखाय डिमान्ड खालामबावनांगौ। जों बेखौ लुबैदों आरो गासै रायजो राजाफ्रानो बेखौ लुबैदों जे जोङो गोबां लान्जायाव मालायनाव हमबाय, दै बारबाय, खिन्थु दै बारनानै जोङो बालाहामायावसो जोङो गाल जानाय बायदिखौ जों मोनबाय थादों एनडिपिफ्रा, नंगौना नङा? दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामनो सम फैबाय आरो जोंनि अधिकारखौ लानानै जोङो दायथ' फैबाय। खारन अधिकारखौ रावबो होआ, जोङो बिनानै लानांगोन, जोङो बिनानै लानांगोन अधिकारखौ। दा बेनिखायनो आं आसा खालामदों, फैगौ बे मासावनो, फैगोन सप्तायाव दिल्लीयाव थांगोन होननानै बिथांमोनखौ आं खोनादों। जोबोद मोजां मोनदों। निस्सय बेयाव माबा मोनसे मोजां पइन्टआ फैगोन आरो मोजां मोनसे जोङो मेसेजखौ जोङो मोनबावगोन होननानै आसा खालामदों। बेनि उनाव जों आसाम सरखारजों सावरायनानै माबायदि दोनहैयो, दा बेबायदिनो प्रसेसखौ जोङो मोनफानिफ्राय मोनफा, मोनफानिफ्राय मोनफा जोङो सलुसनखौ खालामलांनांसिगोन। नङाब्ला जोङो मा जागोन? उनावहाय रावबो जोंखौ लोगोजों लोगो खेल लानाय नङा जे बे बिमोन, बे सोरबामोन। जोंहा खौसेथिनि बेहाय बाथ्राया फैनाय नङा। दा बेनिखायनो आं खावलायनाय थादों, गासै जोंनि सोद्रोमाफोरा बे खौसेथि इउनाइटेडलि जेनाखि मोनसे फराम जादों, बेयो नन पलिटिकेल, बेयो जाहैबाय नन पलिटिकेल। दिनै आंखौबो गोबां मानसिया बादा होनो हागौ, बे एनडिएफबिनि बा इउनाइटेडनि प्रग्रामाव मानो थांबाय थायो? बुङो, राजनितिकआ देरसिन जानो हाया। मानोना नोंथांमोनासो लिडार खालामदों आंखौ। बेहाय खेबसे मोखां नुजाना फैनाया आंहा मा लस दं? राजनितिकआ थांथों, जोंनि मानसिफ्रा अधिकार मोनथों, खोथाया बे। दा बेनिखायनो बेवहाय आंहा जेबो बुंनो नाङा, बे बुंनांगौबो गैया आरो बेखौ फिननांगौबो गैया, बेहाय एन्सार होनांगौबो गैया। दा बेनिखायनो जोङो जेनोखि संग्राम खालामनाय, जेनोखि जोंनि दुखु खस्थ' सिगांनि आरो दानि, जेनोखि नोंथांमोननि संसार जानाय, नोंथांमोननि गथ' गथाय फिसिनाय, नोंथांमोननि स्कुलाव गथ' हरनाय, नोंथांमोननि बिजनेस खालामनायखौ नायोब्ला जोङो दाबो 2% दावखोनो हादों। दा बेबायदि 2%आव जुदि जों एनडिएफबिया आवग्रिनाय बे खामानिखौ जोङो मावनो हादोंब्ला भबिसतआव मा जाहैबावगोन? बेखौ अभारटेक खालामग्रा गोबां मानसि फैगोन, नंगौना नङा? दा बेनिखायनो आं मोनसे बाथ्राखौ बुंखायो, एनडिएफबिफ्रा बिनानै जानो रोङा। सैथो लिडारफोरखौबो आं बुङो, जोंनि गभमेन्टनि लिडारफोरखौबो आं बुङो, खेबसे थांबाय, गैया होननानै बुंबाथाय बे थांखालाबो। जोङो जोंनि माइन्डआव दाबो दङ जे बाय खामान, माने लिडारखौ लिडार जोङो गासैखौबो मानियो। दा बेनिखायनो गैयाबाथाय बे थांखालाबो। अब्ला जोंनि मानसिया बिथाब बिथाब जानानै साबैसे मानसि जादों आखाइ थिखांनाय? दा बेफोरबायदि परिबेसा जायोब्ला सोरबाया माबा मोनसे गोदोनानै थागोन, सोरबा समयसायाव गोदोनानै थागोन। बै समयसाफोरखौ बोखांलायनो थाखाय दिनै सोरखौबा लिडार थिखोनानै, सोरखौबा लिडार बानायनानै बेखौहाय मोनसे दाबि दावा जोङो खालामफिननांगौनि मोनसे सम फैबाय। मानोना जों सिलाइखौ दोनथ'बाय, जोङो सरखारनो होबाय, जों सरखारनिनो जाबाय, जों सरकारनि इण्डियान फ्लेगनि सिङावनो जोङो जनगण खनबाय, जोङो बन्दे माताराम जोङो खनबाय। होमब्लालाय जोंखौलाय माथो नेग्लेक्ट खालामबावनांगौ, नंगौना नङा? जोंथ' इण्डियान जाबाय दायो। गोथाव खोथा, फ्लेग सिङाव गान खनबाय माने नोङो बे जाबाय। होमबाथ' अधिकारा जोंहाबो दङना। दा सान्थिखौ जोङो लाबोदों हिसाबै बे सान्थि परिबेसाव जोंगा मागायै जौगानो थाखाय, जोंनि गथ' गथायफोरखौ माबा मोनसे होलांनो थाखाय जोंहाबोथ' अधिकार जोंनावहाय दा थानांसिगौ, जोंबोथ' मोनसे नांसिगौ। जायनि उनाव जों संग्राम खालामबोबाय, नोंथाङा गोबां खस्थ' खालामबाय, लिडारखौ लिडार बानायफैबाय। दा खोथाया जाहैबाय, बेखौ सोर होगोन? जों बिनानै जानो रोंखाया। एनडिएफबिफ्रा बिखायाबा आं नुखायो। जै फंसे होनबाय, नेक्स्ट दिना खेबसे फैबावगोन बियो खुनुरुखुम आरो लाजिसिं सिं, आरो नेक्स्ट दिना थांखालाबो बियो न'आवनो जिरायना थागोन। मोनजाबाबो मोनजायाबाबो सिरि थागोन बियो। होनबा बै गोसोखौनो सिन्था खालामना बियो बेसेबां दुखु मोनदों। दा बेनिखायनो जोंनो खौसेथि नांगौ आरो खौसेथिखौ जोङो जेब्लायबो जोङो गोगोम गोरासिन खालामनानै, जोङो नारसिननानै, जाहाथे जों उननि परिबेसफोराव बयबो जेनोखि दफाफ्राव लिरनाय जोंनि फोर बेखौहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै, जेरैबायदि खोथा होदों सरकारा, जाहाथे बेबायदि जोङो मोननो हायो, बेखौ जोङो आदाय खालामगोन। थ' जोबथानायाव आं बयखौबो धन्यबाद होयो। गोबां जायगानिफ्राय फैगौमोन, नाथाय दासो बोसोर जादों आरो बे बोसोराव जों दिनै गोबां खरसा। राजनितिगिरिफ्रा दिनै गिदों, इउनाइटेडआ मा खालामगोन, बिसोर मा खालामगोन। मा 50% एनडिपि नङाबा राजनितिक जाखाया, 50% नङाबा राजनितिक जाखाया। बेखौहाय गिनानै लाखा। मोनफ्रोमबो समस्ति, मोनफ्रोमबो एमएलएनि, एमसिएलए, एमपिनि आखायनो जों अधिकारा जों थागोन। आरो जोंहा रेकर्ड दङ, जोङो सुक्ति खालामदों, जों लाबोदों ओनसोलाव, जों गोजोननाय होफैदों, मोनजादों, मोनलोंदों, सान्थि खबरसे ओंखामब्लाबो सान्थि मोनजादों। नङाब्लाथ' खबरसे ओंखाम जाब्लाबोथ' खारबाबायनानै जानांगौ बायदोंमोन। दा बे समावहाय दिनै राजनितिगिरिफ्रा गिदों, मा खालामनो बिथांमोना, मा खालामनो। बेबायदि जोङो मोनसे लाधौ लाब्ला आरो रायजो राजाया दिनै जोंजों 60% दङ। गोबां मानसिफ्रा बुंलायलायो जे बिथांमोना मानो बिदि मोनजा रोङासै, मोनरोङासै, मोनजा रोङासै। बेबायदि गोबां बाथ्रा नोंसोरो समाजाव थायो, नोंथांमोना मिथियो। दा बेखौ गोगोम गोरा खालाम। नोंथांमोननि सापर्ट नांगौ। नोंथांमोनासो लिडार बानायनांगोन, लिडारफ्रासो नोंसिनि मेसेजखौ लांगोन। जेब्लानो नांगोन, नोंथांमोना ओंखारनांगोन आरो जेब्लानो माबागोन, जेब्लानो लिंहरगोन, नोंथांमोना बेवहाय बाहागो लानानै ज' ज'यै खामानिखौ मावजालायनायखौ आं लुबैदों। आंबो सासे एक्स एनडिपि फर्मार आफाद प्रेसिडेन्ट, नाथाय गोबां जोंहा मिजिं दं, मावलांनांगौ, गोबां मावनांगौ, गोबां नायनांगौ। खिन्थु आं बुङो, दिनै आसुगुर गावगासेबो आं मावनो मोनाखै। आं फेलार, थारमाने आं टटेलि फेलार, आं मावनोनो हायाखै। बेनिखायनो आं जोबोर लाजियो, बेनि थाखायनो आं लाजिनाय मोनो। थारमाने जेखौ जोङो हास्थायनानै, जेखौ जों मावनो नागिरो, जेखौ जोङो हास्थायनानै, जेखौहाय दिनै संग्रामनि बिनिमयाव जोङो दिनैहाय सेंग्राफोरनो माखासे थांनानै थानायनि बेबस्था आरो जेनोखि दफाफ्राव लिरनायनि बाथ्रा, बेफोरखौ जोङो मावनो जेबो आसुगुर गावगासेबो जोङो मोनाखै। नोंथांमोननि लिडारफ्रा जेरै आं जास्ट गभर्नमेन्टआव एमसिएलए हिसाबै बेबायदि दङ। दा बेनिखायनो जायफोरा दिनै रुलिंआव दङ, बिथांमोना दिनै नारसिननांगौआ लिडारफोरनि दायथ'। जोङो दङ, रायजो राजा दं, नोंथांमोन दं। दा बेनिखायनो खौसे, आं बेखौल' खावलायनाय थाबाय। उननि परिबेसाव मा होनो सहाय हो, नोंथांमोननि आसा। आरो दानि जेनोखि पारामिलिटारि फर्सेस, थार्ड ग्रेड, फर ग्रेडनि बाथ्रा जोंहा बेहाय लिरखानाय दङ। बेखौ नांथाबनानैल' थाबाय थायोबा सरकाराबो बेनिफ्राय एक इन्सिबो दोरोदनो हानाय नङा। मानोना जोंनि जेनोखि इउनाइटेडनि स्पिरिट, आं बे स्पिरिटखौ नुदों, दाबो 70% दावखोआखै। बेवहाय 99% दावखोनांगोन। सासे सानैया थाथों, जेबो रोङा। बेवहाय 99% दावखोनानै जोङो माबा मोनसे जोङो गुस्लायनाय जोङो लाबोहोनो हागोन। बेखायनो आं खावलायबाय, बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।